जियागुरि बाजाराव दिनै गोजोनस्रि बाजार जियागुरिनि बावहाय जोङो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि संरैखाथिनि बागै जोङो एवारनेस मोनसे प्रग्राम बानायनाय जादों। बे एवारनेस प्रग्रामाव गोबां बाथ्रा रायजोफोरजों सावरायनाय जाबाय आरो बिथांमोननि जा एफआरएनि सिङाव एफआरए 2006 आयेननि सिङाव जा लेन्ड टाइटेल मोननायनि अधिकार दं, बिनि बागैबो सावरायनाय जाबाय आरो फरेस्ट भिलेज, फुराना फरेस्ट भिलेजफोरखौ माबोरैहाय माने एफआरए 2006नि सेक्सन 3(1) साबक्लस एइस मथे जोङो माबोरै रेभिनिउ कनभार्ट खालामनो हायो, बिनि सोमोन्दैबो सावरायनाय जाबाय। जों बिथांमोननि हाखौ थाबैनो जोङो रेभिनिउआव कनभार्ट खालामनो नाजागोन। लोगोसे बिथांमोनखौ, रायजो राजाफोरखौ जोङो दिनै वार्निं होनाय जाबाय, जुदि एफआरए भिलेजनिफ्राय आरो फुराना फरेस्ट भिलेजनिफ्राय सोरबाफोर गोदान हाग्रा दाननो थाङोब्ला बे एफआरए भिलेज, बै फरेस्ट भिलेजफोरनि जानाखि हानि खाजोना खांनाय, हानि खाजोना लाखिनाय, बेखौ 5 बोसोरनि थाखाय बन्द' खालामनाय जागोन होननानै दिनै वार्निं होनाय जाबाय। बिनिखायनो रायजो राजाफोरखौ आङो खावलायो, जाहाथे गाव गावनि फरेस्ट भिलेजनि बा एफआरए भिलेजनि रायजो राजाफोरखौ जाहाथे मोजाङै बुजायनानै लाखियो, जाहाथे माने हाग्राखौ गोदानै दाना। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय। नेसनेल पार्क फोसावखांनायनि उनावबो माखासे जायगायाव, माखासे ओनसोलाव हाग्रा दाननायखौ जों नुबोनो मोनदों। मा बुंनो सानो, माबायदि राहा लायो? नेसनेल पार्कनि सिमानि सिङाव जुदि सोरबाफोर गोदानै हाग्रा दाननाय दङब्ला, हाबदोंब्ला, बेखौ थाबैनो होखारनाय जागोन आरो नेसनेल पार्कखौ संरैखाथि होनायाव वाइल्ड लाइफ प्रटेक्सन एक्ट 1972नि मथे जोङो बिथांमोनखौ होख्रांनाय जागोन आरो साजा होनाय जागोन। गथिखे रायजो राजाफोरखौ गावबागाव माने जाय जायगायाव फ्रेसलि बा गोदानै माने हाग्रा दानहैदों, बे जायगाखौ थाबैनो नागारनानै फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। सिमनाखौ फोसावनानै होदों। बेनि नेसनेल पार्कनि नटिफिकेसना जेब्ला ओंखारगोन, अब्लानो जोङो नेसनेल पार्कनि बाउन्डारिखौ बाउन्डारि पिलार गायनाय जागोन आरो रायजो राजाफोरनो बे नटिफिकेसननि गेजेरजोंनो गासैबो माने फोरमायनाय जागोन, बबेनिफ्राय बबेसिम सिमाया जादों। जिथुनाखि दा नोंथांमोना नैबेयावहाय एवारनेस प्रग्राम लानाय जादों, मा बारे मा खालाम? दिनै 52 गामिनि गावबुराफोरखौ लिंहरनानै जोङो मोजाङैनो मोजां, सरि, 59 गामिफोरनि गावबुराफोरखौ लानानै जोङो दिनैहाय डिएफअ सारजों लोगोसे सार रेन्जारजों लोगोसे जोङो गोबां सावरायनाय जादों। बेवहाय जों बेखौनो मिथिनो मोनदों दे गोबाङा दिनैहाय सिखनाझार जोहोलाव नेसनेल पार्क खालामनाया समनि डिक्लेयार होनायनि उनावबो गोबाङा हाग्रा दानदों होनना जों खोनानो मोनदों। जाहाथे बे जाथावा, जाहाथे नेमफोरखौ फालियो आरो गोबाङानो दंफांखौ दाननानै लाबोगासिनो दं होननानैबो जोंनिसिम गोबाङानो जोङोबो खोन्थाहरो। बेनिखायनो जोङो दिनै बेखौनो बुंदों मिडियानि गेजेरजों, जेसेबां बे 59था गामिनि दङ रायजो राजाफोर, बे 59था गामिनि मानसिफ्रा दंफांफोरखौ गावसिनि गामिजों, गावसिनि लामाजों हाबहोनो नांलिया होननासो जोङो खावलायदों। मानो होनोब्ला बिसोरो बाहेरानिफ्राय फैयो, माखासे बिसोरो दानफैयो, ओमफ्राय बदनामा मोनो, बे 59था गामियासो बदनाम मोनो। दा बेवहाय जोङो गोबां बिसोरखौ मिथिहोबाय, बिथांमोनाबो खुसि जादों। आरो जों बेखौनो बुंबावगोन जे लोगोसे जिब जुनारखौबो नोंथांमोना खहा दा खालाम। बे नेसनेल पार्कआवहाय जिब जुनार गैयाब्ला टुरिस्टफोर जेब्ला फैयो, बिथांमोना बेखौसो नायनो फैयो आरो गैयाब्ला माखौ नायलांगोन? आरो गोबां फेसिलिटिसखौ मोननो हागोन जेब्ला टुरिस्ट जायो, नेसनेल पार्क जायो। बेवहाय गोबां जोंनि फिसा फिसौफ्रानो लेखा रोंनानै बेयाव साख्रिबो मोनगोन आरो गोबाङानो बेहाय इनभल्भ जानानैहाय न'खरखौ खुंनानै थानो हागोन आरो बे एवारनेसखौ मा मानि थाखाय लानाय जादों? एवारनेसा बेखौनो लानाय जादों बिसेस सेभ नेचार, सेभ लाइफ। जोङो दंफां लाइफां, जिब जुनारखौ नस्थ' खालामनो नांलिया। जों मेन थांखिया बेनो रायजोफोरनाव। मानो होनोब्ला जोंनि बर'आ माखासे बोसोरफोरनिफ्रायनो एबा गोदो गोदायनिफ्राय जों बेखौ नुबाय थानो मोनदों। जोङो दिनै बेखौहाय दानबाय, बे हाखौ नागारनानै आरो दस्रा दानहैबावो। जाहाथे बिदि जाथावला। मानो होनोबा बोथोरा दिनै क्लाइमेट चेन्जबो जानो हमगासिनो दङ। जेब्ला क्लाइमेट चेन्ज जायो, जों मिथिबाय, बावैसो नै थानो हालायै 38 डिग्रि थांबायना, बोथोरा ओरैबायदि गरम। दा बेवहाय जों बेखौनो खावलायदों, "Save trees, save life; save nature, save life." जोंनि मेन थांखिया बेनो। दिनैनि 27 September 2024 जे एनभाइरनमेन्टेल एवारनेस प्रग्राम अरन एनजिअजों अर्गेनाइज खालामजानाय, बे गोजोनस्रि बाजार, जिया दखान होननानैबो जोङो मिथिनो हायो, लाइमुथि एरिया। दा बेयावनि माखासे जोङो सांग्रांथि, जोङो फरेस्टखौ माबोरै संरैखा आरो थु जों सोमखोर खालामनि, दिनैनि थिम ग ग्रिन, बेजों लोब्बा लाखिनानै गोबां जोंहा आलासि महरै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि डिएफअ, डिभिजनेल फरेस्ट अफिसार खुनजुन बसुमतारी आरो रेन्जार जसमनिक मुसाहारि बासुगाव आरो सिक्राड रेन्जनिनो प्रटेकसन नयनज्योति बसुमतारी आलासि महरै फैनानै गोबां बिथांमोना फरेस्टआ मा बुस्थु, वाइल्ड लाइफ मा बुस्थु आरो फरेस्टनि इम्परटेन्सआ मा, बेनि थाखाय गोबां सावरायनाय हाबाफारि दिनै जानानै थांबाय। आरो जोङो बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल इन्डिजिनियास, जोङो थागिबि बर', बेनि जे थामोनथा माखासे गोबां बिनिबो जोङो सावरायनानै जोङो बे हाबाफारिखौबो जों सावरायनो मोनबाय, खोब गोजोननाय मोनदों। आरो बेबायदिनो जोङो बे सांग्रांथि एवारनेस प्रग्रामखौ जोङो दिनैनिल' नङा, सिगांबो जों लाबोबाय थादों आरो बेबायदिनो जों लालांबाय थागोन। दिनैनि थारिखआव स्पेसियेलि जोङो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क 15 आगस्टआव जे आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टजों एनाउन्स खालामजानाय, बिनि सोमोन्दैबो गोबां जोङो सावरायनाय जाबाय। आरो बेनि गेजेरजों जोङो सांग्रांथि, जोङो बे हाबाफारिखौ दिनैहाय जोङो एवारनेसखौ जोङो पाब्लिकफोरजों जोङो लाज्लायनो मोनबाय आरो सावरायज्लायनो मोनबाय। बेबायदिनो जोंनि बे थामोनथा नि बर' ट्राइबेल, बर' कसारिनि जे ट्रेडिसनेलि जोङो माखासे लाइमोनफोरनि माबोरैहाय जोङो दिन्थिलांनांगौ, बिनि हाबाफारिनिबो दिनैहाय दिन्थिफुंनायजों लोगोसे लाइमोनफ्रा ट्रेडिसनेलि दिनैहाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाबो जानानै थांदों। खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि बायदिनो बे हालामनि गासै रायजो राजाफ्रा फिउचाराव जोङो बेबायदिखौ दोलै नोगोरै डिपार्टमेन्टजों सोमोन्दो लाखिनानै जेन मोजाङै मोजां गोरोबलायनानै थागोन, आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो गोबां इसुसफोर दङ जोंनि बेवहाय संसार जानायफ्रा, फिसा फिसौ इसुसफोर दङ, बेखौ निस्सय माखासे जोङो डिपार्टमेन्ट आरो गभार्नमेन्टफोर दङ, बेजों सावरायनाय हाबाफारिया जालांबाय थागोन। आरो जोंनि फरेस्टआबो जे रैखा संरैखा जानांगौ, बिनि थाखाय जोङो स्पेसियेलि जों रायलायनाय जादों। आरो थु जों सोमखोर खालामनि, बे टिमखौ लानानै ग ग्रिन, जों बेखौ लानानै जोङो बांसिन आरो वाइल्ड लाइफ जोङो प्रटेकसन जोङो माबोरै खालामनांगौ आरो माखासे इक' टुरिजिम जोङो जंगल साफारिनि थाखाय बेनिबो सांग्रांथि खालामनाय जादों। आरो जोङो माखासे जों गुबुन गुबुन जोङो बेंगलफ्राव जोङो थाङोबा नुनो हायो, जलदापारा नेसनेल पार्कआव कटेजफोर बानायनाय दं। बेबायदिनो जोङो नेसनेल पार्कखौ जे जोङो सोरजियोब्ला बियो साक्सेसफुल जालांनानै बेवहाय माखासे जोङो बिजनेसनि माखासे खामानिफ्राबो निस्सय बेयाव सुबिदा जालांगोन पाब्लिकनि थाखाय। बेनि थाखायबो जोंनि मान होनो गोनां गाहाय आलासि डिभिजनेल फरेस्ट अफिसा सांग्रांथिखौ होलांनाय जादों। बबे बबे जायगायाव लाबावगोन नोंनि? उननि फारियाव जोङो थांखि खालामनाय जादों, जोङो सा ओनसोलाव जोङो दादगारि बे ओनसोलाव जों लाहैनाय जागोन। आरो जोङो बेबायदिनो मोनब्रै जोंनि सिखोना जोहोलावनि नेसनेल पार्कनि सिङाव स्पेसियेलि जों बेखौ टारगेट खालामनाय जादों। दिनैहाय बे मोनब्रै रेन्जआव झारबारि, उल्टापानि, गौरां आरो रुनिखाता, जोङो स्पेसियेलि दा बांसिन रुनिखातायाव जोङो लाबाय थानाय जादों। आरो जोङो दादगारि ओनसोलाव लागोन आरो जोंनि साखाथियाव थानाय इन्द' भुटान, रयेल भुटाननि माखासे बिसोरनि कनजारभेसन फरेस्टआ मा इम्परटेन्ट, जोङो बिसोरनिफ्राय जोङो नेक्स्ट टाइम आलासि लेंहरगोन। आरो जोंनि मोजां मोजां फरेस्टनि जे जोङो सांग्रांथि मेल लानांगौ, जोङो मोजां मोजां डिपार्टमेन्टनि आलासिफोरखौ जों लेंहरनानै बे हाबाफारिखौ जोङो नेक्स्टआव खालामबावनाय जागोन।